मोनसे खोथा दंलै आदा स्किमाव मोननै बुस्थुखौ दा फोथायनो मोनसेया बोथोर दा फोथायखानो बोथोरखौ स्किमावहाय बोथोरखौ ओमफ्राय स्किमनि सिख्लाफोरखौ मालाबाबो दा फोथायजादों स्किम हेल' एभ्रिवान गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक टु माय सान अफ बडलेण्ड इउटुब चेनेल लोगोफोर दिनै गोबावनि उनावहाय ब्लग लानानै फैदों नोंथांमोना बे ड्रेसखौ गाननाय माने नै सेस कारेन्ट थांबाय बुंफिननोसै नोंथांमोना बे ड्रेसखौ गाननाय माने मोनथिगौ राइटनाव ओंखारदों आं नंगौ आं स्किम थांनो ओंखारसिनो दिनैहाय मास मोनसे जाबाय ब्लग लाबोयो दाखालि जेब्ला गार' हिल्सनिफ्राय फैदोंमोन बे समनिफ्रायनो आं ब्लग लाबोनाय जायाखै ओमफ्राय एसे खामानियाव रेडि जानायखायहाय दिनै आफ्टार 1 मान्थ ओंखारदोंनो रेडि जादों ओमफ्राय बोथोरा बिराद गाज्रि अखा हागासिनो दङ मनज दाया बिराद गोजानाव दंहैयो बाक्सायाव फैनो ग'आवहाय बियो 7थायाव सफैनांगौमोन दा 7था बाना 9था जाबाय नै दा न'आव नेगासिनो दं सफैबाय नै आंबो ओंखारनायसै नै न'निफ्रायहाय बिराद गोदाव सोराव जाजोब्बाय नै महाय बुस्थुफ्रा नागिरलाबायनानैसो मोनलाबायबाय माखासे बुस्थुआ आं दोननाय जायगायाव गैयामोन गुलुं गुजुं जाजोब्बाय ओमफ्राय न'निफ्रायनो रेन्ट गोदानाव थांखानोसै आं न'निफ्राय ओंखारनाय भिडिअखौ नोंथांमोना नुला मानो लावफा हादों ग'फ्रखौ आं बेगावसो लाबाय सिगां थांनानै जिरायनायखौ अखा हादों नैबेनिफ्राय ओंखामनो बेखौ लाबोगासिनो थ' बिदिब्ला आं डाइरेक्ट मटर ब्लगाव नोंथांमोनखौ लाना थांगासिनो दङ न'निफ्राय ओंखारखानोसै इन द नेम अफ जिजास लेट्स गो स्किम नुफेरनिफोरनि रा मा जायो गारियानो नै फार्स्ट रायनो सासे मानसिनि मबाइलानो गैया गारिया न'निफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय साफा बन्द' जाफैबाय नै नायनायसै नामा स्किम नुफेरनि मानसियाबो नुफेराखै दा स्किमाखौनो ओमफ्राय साफा दासो सोगासिनो दङ नै मनजदायाबो बोराया जोंनिया माबायाव नेगासिनो दङ मा होनो सामथाइबारि सिमलानिफ्रायसो फैदों आसोला रागाजों हरलायखाबाय ओइ लाङो बेखौ रा मबाइल नाय गारि साना কি অবস্থা মোবাইল নাই কি নাই চেস সার্ভিসিং করিবা দিছিল ভাল দে खासिक'त्राव नेनायसै होनलायबाय ओमफ्राय दानिया खासिक'त्राव थाव सोखानानै बिजिखौ लायनो थांफिननांबाय आं मबाइलानो गैया दासो खासिक'त्राव फैफिननानै बथलाव बानायनानैहाय बै बिराद साइस दंनाय पुलिसा एसे नायबाय थादोंमोन दानसे लाखियोब्ला हामगौमोनलै ओइ र' we are in hurry man दिनैहाय ओरैबायदि गारि दङ बेवहाय बिहिरल'खा मदि फैगोन दिनै मदि जोंनि PM इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया क'क्राझाराव फैदों माने दिनैहाय क'क्राझार टु गेलेफु नैबे ट्रेन रडखौ दिनै इन'ग्रेसन खालामगोन खामानिया स्टार्ट जागोन माने दा जोंनि थाखाय बिराद रंजाथाव बाथ्रा बेजों लोगोसे जोंनि राइडआ स्टार्ट जानो हागौमोन 7थायावहाय ओमफ्राय दा जाबाय नै 10:07 10ता 7 जाबाय ओमफ्राय जों दासो खासिक'त्रानिफ्राय नैबे टाइमाव हगारनो गोनांमोन आरो 7थायावहाय दा उफाय गैया जेरैखिया जोङो बे मा होनो 7 8 9 10 3 घन्टाखौ जोङो माबाफिननांगौ जाहैबाय मा होनो पिकआप मेनेज खालामफिननांगोन जोङो दा आबजो ए आं नोंखौ बारबावबायसो नै नालाय दे सोना फैदो माबा सामथाइबारियाव फै थाव सोबावबाय बियो आरो लेट जाबावनायसै चलो no matter what by any means we have to reach our destination चल दा मोनदों नै कारिगाव गेटवे टु क'क्राझार लेफ्ट लायोब्ला हाबबाय जायफोराखि क'क्राझार नुफेराखै दिनैसिमबो बेहायनो नुनांगौ ओइ मादै र' संखेलै जोंनि बारा नोंहाथ' लामाफ्राव हगारना हो बसा हारसिं मोननै रावनिबो होदेरखाया बिजुआ दाने बालांलायबायनो बिसमुरियाव नेगासिनो जों ओमफ्राय माबायावहाय मा होनो सामथाइबारियावहाय मानसियाखौ नायरा माबा अमा बेदर फाननो लांनाय बायदि नुखादों प्लास्टिकसो खाथाबजोबनाया बिसोरनिया नुफेरनि मानसिफोरखौ बिदि नुब्ला एसे दस्रा नुजायो आङो माने बेबो राइनाव थांफेरना बे फार्स्ट टाइम थांनायनि एखेदि नुखादों बेखौबो अमा बेदर फाननो लांनाय बायदि बेंथल बाजाराव जाले बोथोरा बिदिनो थाब्ला बिराद मोजां जागोन जोङो दा बेंगल हाबबाय नै ओमफ्राय बिराद अखा हाहां जानानै दङ बोथोरा दा जोंनिहायथ' हागासिनो दङआनो अखानि थाखायनो जों टाइम बायदि ओंखारनो हायाखै ओइ र' ओइथिंहाय हाहां नै जों सहैजासे हाथ'नो नाङा माने
उनाव मा हायो हादोंसै सहैजासेबो दा हादों इ टि ब्रेक पइन्ट बियो नै बेहाय साहा लोंनो लाखिबाय शिबा आरो रिक्स खालामोलै सयथिबो मावबोखाबाय 1.5 घन्टा खनथिनिउनो निम टि ब्रेक पइन्ट बियो माथो खिबो साखै हा सागोन माने साथ'वाखैसो लान्च टाइम जाबाय लान्चआवहाय एसे गावबा गाव दस्रा मा उखैदों बेखौसो जानो जिरायबाय नै नोंथांमोना दाबो नुवाखै साबेसे सोर दङ केम्पसिम ज' देखायजोबनो नागिरदों ओरैहाय नै फार्स्ट राइडनो माने सिक्किमावनो फार्स्ट टाइम आरो बियो बबेहाय बोरायनानै थाखो फार्स्ट टाइमखा दा हा गारियानो बोरैबा रोसि जाबावो ओमफ्राय मेङाखै दा थिगैनो दङ सालायनायावथ' ओंखाम जाबाय बोरमा बेदर नै ओमफ्राय जोंनि बाक्सानि बिजामादै दङ नै गोरजिया थाहैनाय गोबाव जासैलै सफैनोनो ओइ रायाखैलै रायाखै गोरजिया थाहैनायखाय लेट जासै दा थाब सफैदों आङो जानोनो नोङो आरो इया दासो गुवाहाटीर ऋतुराज फ्राइड राइस मुनि सरासर मुनि ब्रह्म है 3 জন মানৰ নাম আছে তাৰ একজনৰ 3 জন মানৰ নাম লৈছে কটা দলৈছে राति 2:30 গুৱাহাটীৰ পৰা কটা দাইছে হিমালয়া माने ओरैबायदि नखादों एकदम 1 सेकेन्डबो लेट दा खालामनो आङो 7टावहाय खासिक'त्रानिफ्राय हगारगोन होननानैहाय खासिक'त्रायाव ज' जानोसै थारमाने आं ओरै बाक्सायावबोबाय बिजाब ओरै दावखाबाय एसे ओरै फैनानै खासिक'त्रानिफ्राय ज' 7टायावहाय दिनैनि बोरै जाखो फुरा ओजोंनो 10टा माबा जाहैबाय 10:30 जाहैबाय जोंनाव सामथाइबारियावहाय गारि गारि जानानै दा एसे लान्च माइब्रा ओंखाम जाना फैदों न'आवहाय दा चावमिन जागोन नै ओरै फ्राइड राइस गावबा गाव सोर जेरैबायदि उखैदों जाबाय आरो जानानैहाय सालायफिननांगौ माने ओंखाम जाला थिनथ'नोखाय आं गारबाय माबानो थिनालिनिफ्राय जों निमथियाव दङ दायो निमथिबो मोनसे जायगाखौहाय मेन्दाबारिखौनो बुंदेरलाय लांगोन दा निमथिब्लाबो जानानैहाय थांफिनगासिनो दङ र' जोंनि अलमेन नामावहायबा थाबोबायलै मानसि बोरायना गारियाबो बोरायखाबाय र' खारले बारा नुहुरनानै दाबो बहाय थाबोखो रड खेबथेनानै बिदि जाहैलायनो उनावसो थाबोबाय बिजुआबो दे बहाय बोराय थाखो दासिमबो सिक्किम नुलायलायि सेस आन्दायलायदों आं बेखौ सिक्किम नुफेराखै होननायखौहाय नुफेरखाखैनो दाबो सिक्किमखौनो दासो फार्स्ट टाइम आरो दा मैया ओरैबायदि जाबाय मोनसे जायगायाव लिंलांदों आरो साहा लोंनो जोंखौहाय ओमफ्राय जों साथाममोन नालाय सिख्लाफोर फैबाय गावनि मेजेरनाय ना मा होननांगौ जाखो आंखौथ' सिगाङाव दं होनना दोनग्रोखादों खबरदारलाय आदा नों फंसेबो रायज्लायनो मोननाय नङा होननानैहाय दे होनबाय आङो थांबाय ओमफ्राय आं दस्रा चेयाराव जिरायबायमोन आरो दस्रा टेबोलावहाय गावनो लिंहरथाबबाय नालाय जिरायखाबाय आं रायज्लायो मायोहाय मा होनना सोंबाय आंखौहाय मेरिट ना आनमेरिट ना सोंखुमाबाय आरो बिजोंनावहाय थाल लाबाय आं एसे हाब आंनि बैसोआ बिदि थांथारबायनो होननानै माने आं बैसोखौ बारा थाल लायामोन जास्ट मा होनो ओरैनो बोसोर नैबे बोसोर खय बोसोर जाखो बेखौल' हिसाब लायोमोन नालाय ओमफ्राय बाद बाखि आं बैबायदिखौ आं हिसाब लायाखैमोन आरोखि बबेहाय खाफालाव नायनानै मा नुखोब्रा सानबाय आङो मेरिट ना आनमेरिट जानानैहाय आं खोनाबाय सिदा मोनलायलायबाय बिजुजों बेरायनायावबो साहा लोंनायावबो बिदि सोंजालायनाय माबायदि जाखोरा आंनि महर मोखाङालाय सानबाय आं माथो उफायबाव दं होननानै दोनखानायनि दा उल्था खिथाबाय आङो मेरिटसो बिनानाव होननानैहाय गथ'बो सासे दंसै आंनिया होननानै आरो आपकामिं सासे दंबावो होननानै बुंबाय आं दे जाबाय आरो ओरैबायदि उसुबिदा जासैलै सोरजोंबा बेरायजालिया जोंनि बैसोआ दा बेल' नङा न'आव फैनानै बिराद सिन्था खालामफैदों आं थफ्ला थफ्लि जुबाय खालि बेल' गोसोआव फैगासिनो फैदों आरो मेरिट ना आनमेरिट होननायाल' दा लोगोखौबो एसे नायखा नुखा लोगो जानाया मोजांसै बायदि मोनदों आं सोरजोंबा एसे उसुबिदा जासैनाय बे फंबायफोरजों बेरायनाय माने गावनि मान सनमान फानना लाहैनाय फ्रियाव बेबो बेसेन नाङि नै बिदिसो जाहैसै नोंथांमोना बे जायगाखौ सिनाय मोन्दों मा जायगा होनो बेखौ बे जायगानि नामा जाहैबाय माल बाजार मा माल मोनो बहाय बेखौ मिथिया खिन्थु बाजार आरोखि मोनसे माल बाजार
예, 그래? 당시 많은 아이들은 TS 좀 티바이네. 나 또 phải đó rồi. Thế này lên. Hả? Ninh Sơn thằng ở đi trong năm bữa. 지금 전화하세요. 란지 털어내면 걸어서 섭자시다가 लोगोफोर जों एसे रेस्ट लाबाय ओमफ्राय साहा लोंबायनि लोंग्राफ्रा खायसेया बेनो साहा लोंनो हायाखिसै ओमफ्राय दा ओंखामसिनो नायदिनै बेनिफ्राय 2 घन्टा दा 10-15 मिनिट बेबायदि लामा दङ आरो दा बेहाय दङ नै ओमफ्राय गंसे जों 4 व्हिलार दङ बेयाव दङ नै बेहाय जों ओंखारफिननो नागिरबाय थांबाय थानि दिना गाज्रिनि अखा हाहांसो थांबाय थादों लामाया एसे गोरि गोरा जागायजेनबाय दा ओमफ्राय बिजौआथ' फार्स्ट टाइम नालाय बेनो एसे ट्रेनिं नांगौ नै कनफिडेन्ट नांगौ खानो नै ब्रेक गारलायनानै गिदिङो मयबा नारगोनसो नामाथाय सानगासिनो दङ गथ' मानसिफोरा बिराद दिगदार बिदिजोंहाय So guys, this is a Corona Bridge. Oh sorry, Coronation Bridge. दा जों नै Coronation Bridge मोनबाय and from here we are taking right to reach Sikkim and if we take a left जों डाइरेक्ट ओरै सिलिगुरि सहैबाय आरो आगसिथिं थाङोब्ला जों दा आगदा लानानै थांगोन नोंनिफ्राय गोजानाव थानो हाया नोंनि अनगा गुबुननि जानो हाया मानोना बे खाफाले खिमानजि मरम लागे नोंखौ नुनानै आं पागला जाबाय आन्दायदों रायो बिजुआ ओरै सिलिगुरि थांखौ मिथिखायो ओरैदि सिक्किम थांगोनखौ मिथिखायो ओरै दा 예 어리셔 थगायबायमोन आं नोंखौ ओरै होननानै नै मिथिबाना फार्स्ट टाइम आं गाबाय ओरै एसबि फार्स्ट टाइम बगरा ओरै आगदाजों थुनानै बुंबायदे बे ट्राफिकआ बारा अयथासार जाखायो उल साद्रायखौनो जोंबोखोना माखोना बेलाय हाब बिजो नोंखौ बिदियासो समायगौमोनलै नै अमा फायखारिनिफ्राय बे साबसिन जागौमोन नोङो बेखौ गांसे गिफैनायलाय आंनोहाय फार्स्ट राइडनि नामावहाय र' बेंथङाव नागिरबायना बायना होगोन आंनो जाब्रा जुब्राल' नुखायो खानोबो रोंलायलाय बखाया रायोनोलै फिसाबो बेरायनो मोननाङो जोंनियालाय आरो रायलाहांगौ सानो रायग्रायानो गैले मा जाखो बिदि रायना बादा होला आराम थागौसैसो आं बादानो होआना माबा बेरायहैनोसो रायो फिफानो बिजु मोननो थिग जोंनिया रायग्रा गैयैखायनो गोदाव सोराव जालांजोब्बाय जों नै देनां बिदि साखा खबब्रै बानायगोन आं खबनैल' ना खबब्रै बानायनानैब्लाबो गारनाय नङा रायनांगौ थांबाय थागोन ओरैबायदि एडिक्ट जादों बे बुस्थुआ बेनोथ' अबस्से एडिक्ट नङा जोंनिया दा एडिक्ट जाबाय नालाय माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बिथाङा नैबेबायदि सालायदों जोंनिया आलादा जासिगोन आरोखि बै समावहाय दा गारनोबो हाया नै हाजोआबो लिंहरनोल' फैद' होननानै मा खालामनो उफायथ' गैया थांनांगोन थांनायनि जेरैखि जाया बेबस्था जागोन आरो बेबायदिब्लाबो वेलकाम टु कालिम्पं नैबे कालिम्पं थांबाय राइटना ओमफ्राय गेंटक बा सिक्किम नैबे लेफ्ट लानानै फैबाय दंबावो बेनिफ्राय दाबो बिराद गोजान दङ 1643 ला जोङो दा 1 घन्टानि बारा दंबावलै नोंथांमोननो सर्ट आपडेट होनि आइ मिन रड आपडेट जायफ्रानाखि सिक्किम फैनोहाय प्लानिं बानायदों नोंथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट लामाया गाज्रि नंद्राया जा नुदों बेनो नै दा बेनिफ्राय गाज्रिसिन लामा मोनबोआखै जों बबेबा दैस्लुं थानाय मानाय बेबायदिथ' लोगो मोनबोआखिसै एसे सिगाङाव दंमोन मोनसे मोननाय खिन्थु गोलाव नङा आरो कमप्लिटलि बेबायदि गाज्रिबो नङा ओमफ्राय बुंनो थाङोब्ला थिगैनो दङ ओमफ्राय गुसेबखासै नै टेस्टा दैयानो सिलिंखार खालामजोबखाबाय नै बेफोरबो ओमफ्राय जों दा थांनांगौआ नै ओरैहाय ओरै गिदिंबोफिनगोन जों ओमफ्राय गिदिंनानैहाय नैबे ब्रिजजों ओरै जों थांगोन आरो दा राइट लानानै गिदिंगोन नैबे जों दा मालि मोनबाय बेखौ मालि बुङो बेनिफ्राय बारा गोजान गैलियानो जोंनिया जों खाथियावनो दंखासै थारमाने 1 घन्टा आरो बेनिफ्रायहाय
वेलकाम टू सिक्किम बे जाहैबाय इस्ट सिक्किम एबा वेस्ट सिक्किमनि ओरै थांबाय आरो मालि बुङो बेखौहाय बेहाय मोनसे चेक पोस्ट दङ दिनैसेबो खालामा नामा माबा खालामनांगौ अके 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 जास्ट ओनसोलाव थांगोनसो जेबो नङा फर्मेल गैया अलमस्ट मोननायसैयानो मालि बारनानै एसे सिगाङाव दङ नै गोलोम बोथोरबा रेलखौ गानना फैनायनि दा अखाबो थगायबाय गैया दा रेलखौ खुनानै लोगो लोगो गोसोम नुलायबाय नै मा गलै मोनसे खोथा दंलै रा स्किमाव मोननै बुस्थुखौ दा फोथायनो मोनसेया बोथोर दा फोथायखानो बोथोरखौ स्किमावहाय मोनसेया स्किमनि सिख्लाफोरखौहाय स्रां नुनायनि बोथोरखौ ओमफ्राय स्किमनि सिख्लाफोरखौ मालाबाबो दा फोथायजादों स्किमावहाय थगायलाबायगोनमोन नोंखौ नों जामब्रगोन फिथाइ थायनाय नङा मोनथाम दाब्लिउखौ फोथायना लायदो दाब्लिउ गावसो बानायबाय नामा रायनोलाय गावसो बानायनाय दाबथायजोब फार्स्टआव जाहैबाय वाइन आच्छा सेकेन्डआव जाहैबाय वेदार थार्डआव हिनजाव दाब्लिउ जाहैदों आच्छा दाब्लिउ आच्छा आच्छा दे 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 हाब माथो बेवलाय माबा दङ मैना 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 बायदि एखेनि माथो खौलाय मैना बायदि एखेनि बार अखाजों जुजि जुजि थाथ'दो जों माने बेनिफ्राय एसे मा होनो खारखोमानो गुबुन रायजोआव जों खारबोबाय नै बे बार अखा बोथोर जोबजासे थानो हासिगौ ओमफ्राय सानबेसे जागोनखौ बुंथ'नो हाया लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था नेक्स्ट आपडेट एबा नेक्स्ट भिडिअफोरखौ नाय दा मोजां मोजां जायगाफोर नुनो हागौ माबाफोर गोसो सिंफ्राव सानखुमानाय लुबैनाय जायगाफोर नायगौ माबा मोनसेब्ला कमेन्ट खालामहरनो हागोन नोंथांमोननि कमेन्टखौ नायै नायैहाय नोंथांमोननि लुबैनायखौ सुफुंनो नाजानि नोंथांमोननि सान बड'लेण्डआ दा so far so good बेबायदि सोलिगासिनो दङ नै राइटआ एकदमबारे जेबो प्रब्लेम जायाखै ओमफ्राय मोनसे बेड निउस प्रब्लेमा जाबाय थारमाने बै मोनसे जोंना बेकआप भेहिकेल बे गुवाहाटीनिया सेंग्राफ्रा बिसोरनिया पाम्पचार जादोंनो बिराद उनाव थाबोबाय बिसोरो पाम्पचार ओमफ्राय पाम्पल' सोनायदोंमोन बिसोरो जायाखैनो दा मा अबस्थायाव दंथाय टायार सोलायनांनो हासिगौ ओरै नामथि थांबाय लोगोफोर नै ओमफ्राय जाहैबाय वेस्ट सिक्किम युगसिम थाङोब्ला नै बेजों थांनांगोन ओमफ्राय जों दा नामथियाव जों बेजों थांगोन खेमसेखालि ओरै आन्दायनानै थांब्रबबाय आं बै युगसिम फैनाय समावहाय बोसोरनै बोसोरथामनि सिगां जा गोजान सहैखाबाय थारमाने सासे सिख्लाजों भिडिअ कल रायलाय नायस्लिंदों GPS होखादोंमोन बे मा ओमफ्राय भिडिअ कल नायै नायै सालायलांबाय टेनसन ओंखारखाबाय नालाय सोरबा सिख्लाफोर भिडिअ कल हरब्ला हामगौ साननाय लाङोमोन दा बे समावनो बोरै जाखो सासे सिख्लानि भिडिअ कल फैबाय हाब टेनसन ओंखारनाय थांखौ फाथा मोनाखै आं जायगाया बिराद मोजां ओरैहाय साइलेन्टनो ओमफ्राय साफाबो लामाफ्रा बिराद मोजां नै लामा मोजां जाब्लानो मोजां जायो बे लामा बायलाबायनासो जायगाया लेथ्रा नुलाबायो आरो सुहाबजोब्बाय लोगोफोर सुहाबजोब्बाय खुजोब्बाय नै बिराद गुसु मोनजोब्बाय आखाइफ्रा एफाग्रा बिदि जानाय नङा सानदोंमोन माथो बेखिनियावहाय बारासो जालायलांबाय दंबाव नै आंलाय मोनबायसो सानदों टाउनावनो सानदों खाथियावनो दा टाउननिफ्रायहाय एसे 9 किल'मिटारसो जायो फिसा दावखोनांगौ आरो जालेलै जेबो नुखालाय नै आन्दासिन दांग्रोम दांग्रोम सालायबाय जाबाय आयो इसोराफा सहैदोल'लै बे टाइमाव सफैजालै बेवहाय हाब देन्जारखानै लामानो गुसेबल' सिनायखालै नैबेयाव गारि दं होननायसो आरोखि एसे जोंख्लाब हरदोंला बाद बाखिथ' जेबो नुखा मोजां नङा लोगोफोर नोंसिनि न'आव जिरायनायानो साबसिन जोंबो गिदिंबायनायनिफोरखौहाय बेखौनो नायबाय था नोंसोरो बेजों नै लामाया ओरैबायदि गिलु बालु लामालै हाबाब ओमफ्राय ओरैसोनो गिलायलांबायसोलै सालायनोनो इसोर
할래? 머리야 probu Yesus Kristus nói phi khra người này thì छोटा डॉन एकदम बढ़िया इतना था इधर रास्ता उस डर गया रास्ता उन्होंने नीचे है अभी आ रहे ऊपर हाँ उधर ही है निकल जाएगा निकल जाएगा अभी क्या इधर एंट्री इधर है क्या करेगा हाँ रुका दो इधर ही आ गया स्टैंड लगा सकता है नुदों ना लोगोफोरखौ नुदों ना ओइ नुदों नुयोरा खुहायानो खुफबजोब्बाय फ्रि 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 गासिबो निहरनो ओरै खमला नै दै सिलायलायखायो ना ओरै बानायजोब्बाय ट्रेनाथ' फिक्स खालामजोब्बाय बिजाबो खालामबाय मोनसे गथना जालायबायना खिथानांगौना खिथानाङारा मानसिखौ सिनायलायखालै नै टमेट' जुस लोंनानैसो गोथाव मोनबाय टमेट' नै रा जोंना बारा सिनायनायलै मानसिफोरानि ट्रेना आयथाना जाबाय नै ट्रेनानो स्टिकआनो मोननै थाबोबायनो जबावनांगौमोन नै आखान्थि मोनफा मोनफानि थाबोबायनो ट्रेना गोजोमा उरि खिलायगायनोलै नै गासिबो उरि खिथिजोब्बायनो नै ट्रेनाफ्रा गथ'नाल' जाद्रायलै नोङो लांफागोनलै दायो बे इदि बुद्रुलायोलै बे इदि हाव बुद्रुलायारा बे गोजौ जानांगौ इयो बे बुस्थुआ एसे जौगानांगौ माबायानो बेयाव खागदालाबो जाबायमोन रानै दंफाङावहाय इयाव सिफ्टिमेन्ट थेनानै ओरै गोजौआव ल' जाखाबाय माबायानो गायथिया सिगां ओरै गंलायनानै ओरै माबानो हाबावगौ नों उन्दुनानैसो हाबनांगासिनो रा बेवहाय आर्मि ट्रेनिंनि बे थारखाथाव ओरै उन्दुनानै माबायलाया नालाय बिदि खालामनांगासिनो नोंखौ हान्थु खरानाथ' आबजालायनानै लायो माबादो आरो क्रलिं अन्थाइनि नेपालावसो लायदों आरो नेपालिसनि lokal ओरैबायदि मोजांलै माबाया ओंखामा आइटेमफ्रा अमा बेदर दाउखौ जाबावखाया दाउआ बेलु गैया होनदों नामा बेलु गैयालै साम जाखाया उखैखाया दाउआखौहाय बे साम'साखौ बयबो लानांगोन साम'सखौ लाबोदों आं एसे स्टेन्डार्ड नुनायनि खिन्थु आखाइजों आला जानो रोंखा ओरैनो साइजनिबो नै ओरैबो रोंखा साम'सजों इन्डियान दा इन्डियानसो होनजायो प्रब्लेमा जाहैबाय जों नेपालि रोङा माने बेनोथ' नांखागौरा मास्टखा नेपालिया उन्दुनायनि टाइम जाबाय नै लोगोफोर उन्दुनायसै ओमफ्राय ट्रेनाथ' ओरैनो फिक्स खालामजोब्बाय बोरायनि जोंनि सिटनिखौथ' दहन देखायखाबाय ओमफ्राय ओरैहाय मुनि तो कत থাকিব হিসেবে কি হল তোমার পামচার गिनो हाले मोनो गोथै सिगिदों गोथैमोन दा बुहुद आसिल ना गुड नाइट सजाव होगासिनोलै नै मोनानि उन्दुनायनि सिगां जेबो नुवा खिन्थु खहा खुजोब्बायना जेबो नुले बाय द वे उन्दुनायसै लोगोफोर गाबोनहाय नोंथांमोननो नेक्स्ट ब्लगावहाय मोजां माबा देखायगोन बे भिउसखौहाय एकदम हिट नुगोन गाबोनहाय फुङाव देखायगोन उन्दुदो